Naron kan fudes tanah ya. जों चीनी पद्म बिल और ब्लक ने बिसिंग खबजा सदरता बिसिनी अंगै जों और ब्लक डेपुटेशन दिखा चीनी प्रधान दाबी उखा विलेज कमिटी इलेक्शन दाति दाति मा खलायनाय विलेज कमिटी इलेक्शन यासा जरा ताबुक जे एडीसी हापांग बाय गवर्नमेंट बाय जे मॉनिटरिंग कमिटी खलाय रिजाका चेयरमैन बाय चेयरमैन मेंबर बरंनि कक्टिके एडीसी आमसाइनि तिप्रासा आमसाइनि हामक्रायनि सामुं मा थांनाय बरंनो थानदिवै बंनि याक्टिखाय जत बेनिफिशियरी लिस्ट उनको मा थायनाय जे करी बररक एपीएल कार्ड नुं तंमायसा एवं बर बीपीएल उंना उपयुक्त बरंनो दाति दातिखाय बीपीएल कार्ड मारिनाय चीनी कामी आमसाय गोबां मा बयस्क बरक तंगो खरा कम्पा तंगो मकल नुगिया तंगो बरंनोबो दाति दातिखाय बाटा मारिनाय जों अमनोबो चीनी दाबिओ जों साका अमो सिमिया रेगानि जे सामुं खायजाक तंमानि अमनोबो दाति दातिखाय सामुं खालायनायनि बागै ताय रेगानि सामुं गोबां नेन बागैबो जों साका ताय कामी आमसाय गोबां मा चीनी बरं नगमायाखौ ताबुकबो सुति नगमायाखौ खिताय नगमायाखौ अमरंनोबो जों दाति दाति रिनानि बागै जों तिनी बिदिन्थानि खायसे मेमोरेन्डाम साबमिट खालायखा तिनी प्रतिनिधि रंनो तिनी कगमारिखा जे दातिनो अमनि बागै याफ्रि रमनाय एवं जों आंबोनो किसुदिन आगेनो चिठी रिखा दाति दातिखाय जे सदरता बिसिनि चेयरमैन बाय चेयरमैन मेम्बर रंनो तै ताय जनप्रतिनिधि नो तै नों कायसे मीटिंग और कल खायदि माने बताबो कल खाया जों बनो तिनी मीडियानि बुसकांगो चिनी सभा खालायनाय सेंक्राक जोंनि बुसकांगो जों स्राय सारखाय सानानि नायो जों बनो 20 दिन समय रिखा 20 दिन नि बिसिंगो जुदि जोंनि जों मेमोरेन्डाम साबमिट खायमानि अमनि कुनु जुदि याफ्रि रम यांगेखाय मोनसे तेबो कटर जों सबाव नखरनाय अमनि बागै जों टियार तंगो जों अमनि बागै हुसियारि सानना नायो जेर अवैध भाबे कुनु इलेक्टेड मेम्बर या बनो बीएससी चेयरमैन खालायै अ आरडी ब्लक चलिगला पद्मबिल आरडी ब्लक चलिगला बेनिफिशियरी नि मुं जेता लिस्ट खालायजाक तंगमोन ता बिसिं अमो चीनी चेयरमैन चीनी बाय चेयरमैन मेम्बर रंनि याक्टिखाय मारिनाय और कुनु ताताल हुइबानि इनको तनि मानगला सराय सराय जों साना नायो एडीसी गवर्नमेंट एडीसी आमसाइनि विलेज कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन जे मेम्बर रंनो जे मॉनिटरिंग कमिटी खायलिखा एडीसी आमसायो अमतिखेना मा सलिनाय ब्लॉक कमिटी ब्लॉक नि जे वीडियो बरंनि माध्यमे न बेनिफिशियरी इनको लिस्ट मा खालायनाय कायसिं खा खालायो तिनी चीनी ब्लॉक डेपुटेशन बलायखे कचां खायखा दारा तिनी और फाइमान जक फायनाय चीनी बरम गनां एमपी नि काहे जरुरी मीटिंग आव बथाङै मा पाइखा फैखाय जों तिनी और गोबां मा और हजार बरक फाय जों तिनी ब्लक डेपुटेशन दिखा जों नाया जे
उनको वालाई सुलाय इंटोन और जे लॉ एंड ऑर्डर सिचुएशन हामियांग को जगमा नाया जों कसां तिनि डेपुटेशन दिखा जों नायो लुकुरंनि मानथाय सेफलाजा कमानि बर मानथु नै जों नायो आसामनि हाइकोर्टआव गुवाहाटी हाइकोर्टनि खायसे बार्डिक दङ जे नर्थ कासारनि आगे ताबो जे नर्थ कासारनि जे माने अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आबोके एडिसि हापन इलेक्शन खाइमान किन्तु चीनरनि आगिनि जे अथॉरिटी रो बरक आबोनि बागै कुनु इनिशिएटिभ नायनि बागै बरक अब ताबो त्रिपुरायाव खाय आबोक जों खालायनाया बेखाय ताय सिक्स सिडलनि रायदा तै खायकै एडिसि अथॉरिटी जे मनिटरिंग कमिटि खालायमानि खायरि माने इलेक्शन एसा पर्यंत बरन अबनो तुई खाइमानो तो बरनि माध्यमे आसे आसे साल कलंमा चंगि थांखाय ताबो हठात खाइ ताम खाइ कोनाबा ताम खाइ बर बेनिफिशियारि मुं लिस्ट खायकेबा ताम खाइ नि जत बेनिफिशियारि मुं बरनि माध्यमे सबनि माध्यमे तिनि जे बर साना नायो जे और एकजन ताबो बीएससी चेयरमैन बत 5 बछरनि बागै चंगजामर पाइ थांका बरनि पिरियड करिखा ब इलेक्टेड मेंबर बुया बरनि माध्यमे तिनि बर अवैध भाबे खाय और बेनिफिशियारि को खायना नाय दं जों केबनो अवैध भाबे खाय और बेनिफिशियारि सिलेक्शन खायना रेगलाक और जनप्रतिनिधि दङ एडिसिनि जनप्रतिनिधि दङ और निनि विधानसभानि जनप्रतिनिधि दङ और चिनि विलेज कमिटिनि मनिटरिंग गभर्नमेन्ट बा एका सार्कुलार होय नोटिफिकेशन दे कर चंगजाक दङ बनि माध्यमे खलाय दिने बरनो खबर दि किन्तु बर केबनो खबर यावै चुपचाप खायै बर किसु बरनो सायै ताबो अब खलाय जगै दङ जों मना खायनानि रेगलाक किसु ता ब्लक रक दङमनि जे ब्लक नि हिंगाखाय अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अंका साबजुनालिटी सलिना नाय माने किन्तु और फोर्सफुली जोरपूर्वक और ब्लक खायै बरंको सलितों हेकाय और तो साबजुनालिटी ऑफिस दङ एडिसि अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि हेकाय अम जेटा 6 सिडल नि रायदा तै अम फुलफिल खलाय जाय रायदा माने और चर्चा खलाय जाय रायदा न एक्सरसाइज खायजा पावर एक्सरसाइज खायजानो बागमनि चलितंगो तबे जों त्रिपुरा माथा बुबागनि तैखांबाय क्षमता फाइमानि यागोलो जों अम इनिशिएटिभ नायतंगो एबा आबुनि बागैनो त्रिपुरा सारंनि बागै ग्रेटर त्रिपुरा नांगो जों आलादा हास्ते नांगो चिनि अमनि बागैनो एबं जों किसुदिनि बिसिङनो चिन बुबागरा फाइमानि यागोलो न चिनि पार्टीनि प्लेनारि उंनाय आबुनि परेनो जों सारा त्रिपुरा खुलैयै जों को मुभमेन्ट खालायनाय चिनि मानथायनि बागै एबं बुबागरा ब चिनि अ रामचन्द्र गाटो ब निजेबो फास्ट आगे वो जों सीएबीनि सभा खायफोरबो और रामचन्द्र गाटो पहिला फायो और हिम पायो एवं ताबो पहिला सभा खायनायनि बागैबो आंबो बय कक सालायका और न ब फायनाय जों खाख्लायो और जा किसुंखौ खायमानि जों एमएलए अफिस ब खलगरिखा आबुनि माध्यमे जों जनगणनि अभिजुग बस खालायतंगो अनेक जायगा जों क्राउडिंग लेटारिखा तिनिबो गोबांमा जों रेगुलार न चिठि दंगो तिनि बचिनि आमचैनि गोबांमा अंकनो तिनिबो डीएम न तिनि अक्टुमा र हजाका तिनि चिठि र हजाका तिनि सर नंग खिबै एडिसि न ना अमन जों अमनि बागैनो जों इनिशिएटिभ नाय दङ मुभमेन्ट खायनाय जों मुभमेन्ट याकारि रियाखो बेखाय ताबुक सबसे बेसि इंगाखो टुंमानि जराव मुभमेन्ट खायमानि वातिबो वाया ग समय जों किसा चिनि बरंनि जारा मुभमेन्ट खायनानि बरंनिबो जों वान सुबिनो तिनि आहायपन जों इच्छा करिफन जों तिनि आसे साटुं कुटुंब चिनि बरंनि मानथायनो सेबलाजाक दंमानो जों सानानि बागै तिनि आसे बरनो तुबै जों आ डेभलप जों मा फायका